खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 31 डिसेम्बर 2022 बारा जाबाय सुनिबार। बे दाननि आरो बे बोसोरनि जोबथा खालार। दानिया फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। क'क्राझारनि दबगाव पार्ट 2 गामियाव दुंहाव थासारि सोमजिदों। सोरखारा 15 साननि गेजेरावनो हाखौ हगारनांगौनि थाखाय नटिस हरनायनि थाखाय गामिनि रायजो राजाफोरा खुद्रिसारदों। थांनाय गोलाव समनिफ्राय रायजो जाबोनाय आरो आबाद मावनाय बर' फिसाफोरनि हाखौ सोरखारा पन्चायत डेभेलपमेन्टनि मावख' लुफुंनो थाखाय हाखौ हगारनांगौनि थाखाय आरो लुखानाय न'फोरखौ सिफायनो थाखाय गामिनि गावबुरानिसिम नटिस हरदोंमोन। नाथाय गामिनि रायजो राजाफोरा गावसोरनि हाखौ हगारनो नङा होननानै सोरखारनि हेंथा गोख्रों खुद्रिसारदों। आसाम पुलिसा गुवाहाटी नोगोरमानि आइएसबिटिनिफ्राय पिस्तलजों लोगोसे जाथायाव लोब्बा थानाय सानै दायनिगिरिखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय सानै दायनिगिरिफोरा सिलचरनिफ्राय गुवाहाटीआव फैदोंमोन। बिसोरनि मुङा जाबाय राजुदेब आरो आब्दुल रहमान। क'क्राझार लकसभा बियाबखौ एसटि बियाबनिफ्राय बोखारसिगोन नामा? क'क्राझार लकसभा बियाब एसटि बियाबखौ माब्लाबो जेनेरेल खालामनो हाया होननानै दिपेन बर' बिथाङा फोरमायदों। लोगोसे भारतनि बिसायख'थि आय'गआ आसामाव थानाय बिधान सभानि बियाब दाफामनाय आरो क'क्राझारनि लकसभा बियाबखौ आनरिजार्भ खालामनायनि हेंथा एबसु आफादा रादाब बिबुंसार फोसावदों। मख'नो गोनांदि क'क्राझार लकसभा बियाबखौ एसटिनिफ्राय बोखारनो नागिरनायखौ लानानै गुबुन गुबुन आफाद गौथुमफोरा गोजोननाय मोनाखै। दिपेन बर' बिथाङा बुंनाय बायदिब्ला क'क्राझार लकसभा बियाबा जेरै दङ बिदिनो थानांगौ आरो गोदानै दानो नागिरनाय उदालगुरि लकसभा बियाबखौ एसटि रिजार्भ खालामनांगौ होननानै रोखा बुंथिदों। डिब्रुगड़आव मोसौ बेदर हमदों। डिब्रुगड़आव आसाम पुलिसा मोन 8 बस्थायाव 423 किल'ग्रामनि मोसौ बेदरजों लोगोसे जाथायाव लोब्बा थानाय साथाम दायनिगिरिखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय साथाम दायनिगिरिफोरनि मुङा जाबाय मिराज खान 50 बोसोर बैसोनि, इउनुस खान 46 बोसोर बैसोनि आरो इमरान आली 30 बोसोर बैसोनि। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय खारगाव ओनसोलाव गोजाम जानाय हाइ भल्टेजनि कारेन्टनि टावार आरो कारेन्टनि तारखौ फोसाबनायनि थांखिजों पावार साप्लाइनि बिबानगिरिफोरा खारगाव ओनसोलनि रायजो राजाफोरजों सावरायहैदोंमोन। नाथाय रायजोफोरा गोलाव सम बे हाइ भल्टेजनि पावारनि थाखाय गोबां जेंनाजों मोगा मोगि जानानै दं होननानै सिगांनि गोजाम जानाय हाइ भल्टेजनि पावारनि खुन्थाफोरखौ बोखारनानै गुबुन मानसि थायै जायगाफोरसिम लांनांगौनि थाखाय गोख्रों दाबि खालामनाय जादों। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय रुक्मिणीगाव ओनसोलाव हितेश दास मुंनि सासे दुथां सुबुङा गावनि असे लोगोखौ हाथुराजों देनानै बुथारखांनायनि उनाव लोगोनि गोथै सहखौ उबेर बुक खालामनानै उबेरजों लांनानै कमलपुरनि हाग्रा गेजेराव गारहैदोंमोन। उनाव उबेर ड्राइभारा बे बेगाव मा दं होननानै सोंथि खालामनायाव दायनिगिरिया गासिबो जाथायखौ उबेर ड्राइभारनो फोरमायदोंमोन आरो गोथै सहखौ गारना फैनानै उबेर ड्राइभारा दायनिगिरिखौ बेलटला ओनसोलाव दायनिगिरिनि बाइक पार्किं खालामना दोननाय जायगासिम ड्रप खालामनानै उबेर ड्राइभारा दिसपुर पुलिसनो गासिबो जाथायखौ फोरमायनाय जादोंमोन। उनाव दिसपुर पुलिसा दायनिगिरि हितेश दासखौ ट्रेस खालामनानै एरेस्ट खालामनायनि उनाव दायनिगिरिया गावनो गासिबो जाथायखौ फोरमायदोंमोन। बे समाव दायनिगिरि हितेश दासखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय आरो बुथारजानाय लोगोआ बेजों 12 बोसोरनिफ्रायनो लोगोआव दंमोन आरो बेनि मुङा जाबाय फयान आरो फयाना डिश टिभिआव खामानि मावगासिनो दंमोन। हादोरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथांनि बिमा हिराबेन मदि बिथाङा मैया फुंबिलिनि 3:30 रिंगासो समाव अराय समनि थाखाय बे बुहुमनिफ्राय रुंसारि जालांबाय। बिथाङा थैनाय समाव 100 बोसोर बैसोनिमोन आरो बिथाङा जोबथा हांखौ गुजरात रायजोनि आहमेदाबादाव लादों होननानै मिथिनो मोननाय जादों। ब्राजिलनि आरो बुहुमनि मुंदांखा फुटबल गेलेगिरि लिजेन्ड पेले बिथाङा थांनाय गोलाव समनिफ्रायनो केन्सार बेमारजों जुजिनानै बे बुहुमनिफ्राय अराय समनि थाखाय रुंसारि जालांबाय। पेले बिथाङा थैनाय समाव 82 बोसोर बैसोनिमोन आरो बिथांखौ थांनाय नभेम्बर दाननिफ्रायनो हस्पिटालाव थिसननाय जादोंमोन। लोगोसे बिथांनाव बिखा आरो किडनिनिबो प्रब्लेम दंमोन। नोंथांमोन
दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।